Hello everyone. नै लोगोफोर जोंहा दिनै गसाइगाव सुगाव दंफैयो आरोना लोगोफोर ओमफ्रायो बिराद मोजां दिनै इसोरा दायो नालाय आइमोन ना ओमफ्रायो इसनावनो खुन्थिनै दं आरोना लोगोफोर बेखौ नोंसोरनो दिन्थिनोसै आं नै सोरनोबा नांगौबा अर्डार खालामनो हागोन लोगोफोर बिराद मोजां दिन्थिनो आं र' नै बेयो अरेन्ज कालारनि दावराइ मोख्रेब आरोना नै बिराद मोजां कालारा अरेन्ज कालार जेरै मबाइलाव नुदों बिदिनो आरोना लोगोफोर नै मोजां आरो मोजां नुथारदों आगराबो नै नायदो दावराइ मोख्रेबना आगरालाय बेनोखा नालाय बिराद मोजां नुदों आरो मोनसे दंबावो ना लोगोफोर मोनसेखौ दिन्थिहैनो आं र' खुन्थिसे दंबावो आरोबाव गेजेराव आगर एरनाय दिन्थिहैनो आं र' आलासि जाफैदों जों खाथ'जोबनायसो ने दाखांखानाय दंना नायदो नै मोनसे लोगोफोर बेनो आरोना आगर एरनाय बेयो माबा आपेल कालारखौनो होननांसिगोन बिदि नै लोगोफोर बेखौबो अर्डार खालामबा मोनगोन बिराद मोजां जेरै मबाइलाव नुदों बिदिनो आरोना बे एखे कालार ओंखारदों ने एखे कालार ओंखारदों ओमफ्राय माबा मबाइलाव एसे मोदानसिननाय नुदों आरो ओमफ्राय रियेलाव एसे साबसिन नुबावोसो एसे मोदानसिननाय नुदों बिराद मोजां नै आं लागोन नोंबो लागोन मादै गांसे लाबावगोन सोलाय बे बाजै इसनि बाजैनि न' आरोना बाजैनि मामि ओमफ्राय बिबोनां दायो नानि जि दाग्राया जि दानो गोरों जि मोजां फानलुगासिनो हाथारबायानो आयु साहा लोंनोसै जोंहा नै Ans, hui, ina, mana? Oh, ini.